Dad. Dad. Dे video होनलाय. Video. बन्द होनलाय. Bodo. सान होनलाय. Sun. Fish होनलाय. Na. ना fish को ना होनो. ओमफ्राय Gugu. गुगु. Hi लोगोफोर वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोननि सेराव आरोबाव सानडे स्पेशल ब्लग लानानै दिनै फैलायबाय आङो जायफोर नायगिरिफोर बिथांमोना मिथिखायो जाहैबाय जे आं एभ्रि सानडे नोंथांमोनजोंहाय मा शेयार खालामो अमानि रेसिपि आलदा आलदा आइटेमजों अमानि रेसिपि आरो जानाय बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामो आरोना दिनैबो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दिनै आं मारै संगोन दिनै आं मा लाबोगोन नोंथांमोननि सेरावहाय तो नायलांबाय थादो जोबजासिम आरो दिनै जाहैबाय रिपाब्लिक डे बयनिसिमबो बेखायनो हेपि रिपाब्लिक डे बयनिसिमबो आरो सोरनावहाय बेबायदि रिपाब्लिक डे इन्डिपेन्डेन्स डे आवहाय माने प्रग्राम जायो आरो दिनैबो जादों नामा सोरनि गामियावहाय बबे गामियावहाय प्रग्राम जादों नायदों ना मादों बेखौ नोंथांमोना आंनो खिथाहरबानो जाबाय जोंनि गामियावबो जायो थारमाने बिदिनो रिपाब्लिक डे इन्डिपेन्डेन्स डे बेफोरावहाय प्रग्राम जायो आरोना बिदिनो गेलेनाय मोसानाय बायदिसिना प्राइज राननाय बेफोरनि सायावहाय माने प्रग्राम जायो आरोना तो जोंहाबो दिनै बेबायदि प्रग्राम दङ दा नायनोसै सम मोना मोना थांनाय जागोन ना जाया नोंथांमोनाबो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दिनै आं मा लाबोनो हागोन थ'दो होमबा ब्लगखौ फुंनिफ्रायनो जागायजेननोसै ना मा होनना बुङो थ'दो होमबा जागायजेननोसै दे नै फुंनि बेरायहैनाया सफैगुलायबाय आरोना बिसोरो नै दख'ना सुनांगौ दं मैया गानलांनाय आरोबाव दाख्लैनिबो गांसे दंबावोसो आङो सुनो हायाखैमोन मानो सुनो हायाखैमोनथाय मिथिला सुवाखैमोन जायखिजाया दख'ना सुनानै लाग्रोसै बेनिफ्राय नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थानोसै दिनै खिथा फैलाय आयौ दे एसे मोसानानै देखायलाय ओइ दिदो आं गाननानै होनि दे लाजियो माथो जाखो दाहाय बैयाव मोसाहैगोन हो मानो ए नों मोसाया गेलेग्राल' ए दे मोसानानै देखायदो आङो फिसाल' दामना होगोन दे दामना होनोसै दे आङो नोंसोर नै 26 जानुवारियाव दिनै मोसाग्राफोर बिसोरो औ र' हनै बेयाव दे नै दादामोन मोसानो नागिरदों दे र' बिरोजा ए दे औ औ औ बोरो जोंना सोर फोरोङा दिदोम नै फोरोंग्राया नै बेनो ओमफ्राय प्रेक्टिसाबो दिनैल' दाल' खयथायाव मोसागोन खयथायाव बेलासियाव ए नै गाइखेर लाबोबाय ओमफ्राय बे आदाया साहा लोंनो बेखौ फुदुंनो थिनदों आरो हा एक्सट्रा होनानैहाय मोनसे खोथा बुंनो सानदों आङो जायफोर जेन'बा फरायग्राफोराबो आरोना स्टुडेन्टसफोराबो ओमफ्रायहाय मावग्राफोराबो
एसे दुखु मोनो आरोना बेबायदि बन्द समावहाय जेनेबा रिपाब्लिक डेआनो जा इन्डिपेन्डेन्स डेआनो जा आरो जायखिजाया माबा हलिडेसफ्रानो आरोना जुदि सानडेआव गोलैबा ओरैबायदि दुखु मोनो ना मोना खिथाहरलाय आंनो जोंथ' बिराद दुखु मोनो जोंनि कलिगफ्राबो आंबो बिराद दुखु मोनो आरोना बेबायदि माने सानडेआव गोलैयाबालानो दस्रा देशआव माने दस्रा डेआवहाय गोलैबा माने बन्द मोनो नालाय बेखायनो ओमफ्राय सानडेबाथ' बेनो जाफानाय जायो सानडेआवथ' बन्द मोनखायो ओरैनोबाबो आरो बेबायदि गोलैदेरना होबा जेबो बन्दखौ मोननाय जायाना बेखायनो बिराद दुखु आरोना आरोबाव 26 जानुवारि बेबो सानडे जाहैखाबाय आरोबाव नेक्स्ट माबायाबो मा होनो सरस्वती फुजायाबो बेबो सानडेआवनो गोलैदों आरोना माने जोंना सानडेआवनो प्रग्रामखौ खालामगोन होननानै बुंदों बेबायदि जायोबा माने दुखु मोनो आरोना माने बन्द'आ खम मोननाय मोनो सानडेआवनो गोलैबाथाय नोंथांमोनाबो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों खिथाहरबानो जाबाय दे दुखु मोनो ना मोना आइ नैबे आं दा सुनाया गोमो दख'नाया बियो सोरनिमोन गामियावनो बायनाय ना बियो सोर दानायमोन बेखौ सोर दानायमोन ए बेसेबां लायामोन बेयाव बेखौ गोबावथारसै 1500 लादोंमोन आरोना बेखौहाय गोबावथारसै गोदोनो बायनाय गोदानैनो थायो आरोना बांद्राय गाननाय जाया नालाय आइनिसोमोन ओमफ्राय नैबे अरेन्जआलाय सोरनि दाख्लै आंखौ गाननाय नुनानै सोंहरदोंमोन बेबायदि दख'ना मोनगोन ना मोनला होननानै गैलाना ए गोदोनो गोबावसैनो बेखौ बायनायाहाय मोनलानो बेबायदिखौ गैला होनदों गोदोनो बायनाय बेखौबो मैया जोंनि बे मावफाग्राफ्रा बेखौहाय माबादों मा होनो बेबायदिनो बिदि फिसा फिसा आगर दानाय मोनगोन ना मोनला होननानै सोंदोंमोन गैयादां रावबो दायाखैदां ना नै दाम होनदों मालाय बैयावहाय नायनि मोखाङा नायनि दा नै लोगोफोर मेन खानायाबो सफैबाय दा बेखौहाय नै मा खालामो नायलांदो आरोना
카드. Roba kan tadi. Rumah Sasa. Hidup. Yang beli. Yang beli susu. 네, 네. Udah baik. Mila.